जिनैथि जतिन इस्लारि गोसोखांथि जोलुर ट्रफी बादायलायनाय हाबाफारिया गिबि बादायलायनाय जानानै थांबाय। लैंड रेवेन्यू एंड डिजास्टार मैनेजमेंट आरो स्पोर्ट्स एंड यूथ वेलफेयर डिपार्टमेंटनि EM लोमसाव दैमारिया बादायलायनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो। गेलेमु बिफाननि EM महरै बिथाङा बुङो दि फैगौ 2022 मायथाइनि जानुवारि दाननि गिबि सप्तायाव BTCनि गेलेमु आयदाखौ जौगाहोनो आरो राफोद खालामनो थाखाय माखासे पलिसिनि सायाव सावरायनाय जागोन। BTC ओनसोलनि बायदि रोखोमनि गेलेमु आयदायाव रोंगौथि गोनां गेलेगिरिफोरखौ आबुं महरै दानानै हादोरारि थाखोसिम गेलेहैनो थाखाय जि बिथांखि लानांगौ बेखौ BTC सोरखारा आबुं हेफाजाब होगोन स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय होननानै फोरमायो BTCनि EM लोमसाव दैमारिया। सेथि साननि बादायलायनाया जायो NTPC FC सालाकाटि आरो सेगेनेन FC आमगुरिनि गेजेराव। 21 दिसेम्बर खालि जोबथा बादायलायनाया जागोन जोबथा मोननै देरहागिरि हानजानि गेजेराव। खुलुमबाय गासैबो। ओमफ्राय दा 12-13 इस्लारि मेमोरियल फुटबल ट्रफी 2025 दिनै 12 बोसोर जाबाय। ओमफ्राय बिथांनि मुङाव माने बेयाव फुटबल माने गेलेगासिनो थायो चेम्पियनशिप बिनि थाखाय ट्रफिनि थाखाय। ओमफ्राय जोबोर मोजां मोनदों आं फैनानै। ओमफ्राय दिनै फैनानै मिथिफैबाय मानगोनां बिथां जतिन इस्लारिया मोनसे समाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे स्पर्ट्स माने माबाखौ एस'सिएशनखौ बिथाङानो दाजेननानै गोबां स्पर्ट्सनि थाखाय खामानि मावदों होननानै आंनो फोरमायना होदों। गतिके जों बिथांमोननि मुंखौ जोङो गोजोरै जों लाखिनांगोन। ओमफ्राय सालाकाटि ओनसोलनि रायजो राजा आइ आफामोना जायखिजाया गेलेग्राखौ मोजां मोनग्रा सुबुंमोना मानगोनां जतिन इस्लारिनि मुङाव जि ट्रफिखौ होगासिनो दं भबिष्यत जाहाथे बे ट्रफिया माने थायो बेनि थाखाय आङो कमिटिखौ खावलायनाय थाबाय जाहाथे कन्टिनिउवासलि बेखौ सालायलांबाय थानो हायो। ओमफ्राय जुदि कमिटिया जुदि आङो दा जिहेतु आङो गोदानै मोनबाय बेनि थाखाय हेल्थनि खोथाखौ दा बिथांमोना बुंथ'वाखै। जुदि फोरमायोब्ला निस्सय आङो नायगोन जोंनि सरकारि जानानै। ओमफ्राय आङो गथै BTC ओनसोलनि जोंनि स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा जायफोरनिखि अर्गेनाइजारफोर दङ आं बिथांमोनखौ खावलायहरदों जे फैगौ जोङो 2026 मायथाइनि प्रथम बे जानुवारि दानाव जोङो BTC ओनसोलाव स्पर्ट्सखौ जोङो बोरै डेभेलप खालामगोन। जेनेबा दा गोबां जोङो खमायलांनाय बायदि नुगासिनो दङ जोंनि प्रडाक्सन माबाफ्रा। ओंखायनो बे प्रडाक्सनखौ जाहाथे जोङो मोजाङै लाखिफिननो हायो आरो किसुमान गेमखौ जाहाथे जोङो नेसनेल लेभेलसिम आरोबाव लांनो हाबावो बेनि थाखाय जोङो मोनसे पलिसि लागोन। ओंखायनो जोङो बे पलिसिखौ जानुवारि दाननि माने फार्स्ट सप्तायावनो जोङो बेखौ सावरायगोन। ओंखायनो गोबां जोंहा टेलेन्ट दं जोंनि बे ओनसोलाव आरो लोगोसे BTC हालामाव फुटबलखौनो बुं जेरै बक्सिंखौनो बुं टाइकन्ड'नि खोथाखौनो बुं आर्सारिनि खोथाखौनो बुं बा अन्यान्य आरो माखासे इभेन्ट्सआव जोबोर टेलेन्टखौ जोङो माने बिदि गेलेगिरि जों नुनो मोनो। खिन्थु बिथांमोनखौ मोनसे फुल फर्म अर्गेनाइज खालामनानै नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव लांनायाव एसे माबा मोनसे माने माबा थालांनो हागौ जोंनिफ्राय बे सेटबेक थालांनो हागौ। ओंखायनो बेफोरखौ जाहाथे जोङो गैया खालामनो हायो बिनि थाखाय BTCनि स्पर्ट्स माने माबा डिपार्टमेन्टआ बेखौ जों नायगोन। एबारनिफ्राय जोङो स्पर्ट्सखौ बेसेबांखिनि माने जौगाहोनो हायो बिनि थाखाय जोङो माने बिथांखि आजावगोन। ओंखायनो जों नुनो मोनदों गोबां माने एलेकाफोराव बिराद मोजां फुटबल गेलेग्रा दङ, गोबां टाइकेन्ड' गेलेग्राफोर दङ, बक्सिंनि गेलेग्राफोर दङ, रेसलिं माने गेलेग्रा माने मानसिफोर दङ। ओंखायनो बिथांमोनखौ जोङो बोरै नेसनेल लेभेलाव लांनो हागोन बबे माबाजों राहाजों बे पलिसिखौ जोङो फैबाय थानाय जानुवारियाव जोङो सावरायगोन।